खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोजोनथाव रादाब हरनो नागिरदों दा बेफोर गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नैबे जोंनि BTCनि लाइमोनफ्रा गासै 15,000 मानसिफ्रा नैबे हिमन्त बिश्व शर्मा सरकारनिफ्राय सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दं आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखादों नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकाराबो नोंथांमोननिसिम सासेयाव 2 लाख करि फैसाखौ दिनैनिफ्राय होजेनबाय दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकाराथ' बुंखादों नालाय नोंथांमोननिसिम रादायखौथ' होखादों बोसोरफ्रोमबो नोंथांमोननि थाखाय माने BTCनि लाइमोनफोरनि थाखाय 100 कौटि थाखा बाजेट लागोन बिनिफ्राय सासेयाव 2 लाख करि फैसा होगोन होनना नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बेनिखायनो BTC सरकारनिफ्रायबो नोंथांमोना सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दङ आरो ओजोंहाय जोंहा नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारनिफ्रायबो गासै सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माबादि मोननो हागोन बोरै जागोन बेनि अनगायैबो माखासे जोंहा गिफ्ट एनाउन्समेन्ट खालामदों जोंहा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै BTCनि एकर्ड सानाव एबा जोंहा दिनै बड'लेण्ड डे नालाय दा बेनिखायनो बिथाङा दिनै माखासे गोबांथार नोंथांमोननिसिम गिफ्टखौ हरदों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा दिनै BTC एकर्ड डेमोन दा बिनिफ्राय दहाय जोंहा सेलेब्रेसन जादों नोंथांमोना बेखौ नुखादों जानांगौ निउस मिडियायावनो नोंथांमोना नुखाजोब्बाय जानांगौ दा बेवहाय जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैबेखौ एनाउन्समेन्ट खालामना होबाय आरो जेनेबा जोंनि नैबे BTCआव गासै 15,000 जन लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होनो थाखाय बिथांमोना थांखि लाबाय नोंथांमोना बेखौथ' गोसोआव दंखायो जानांगौ एबा नोंथांमोना दायो बेखौथ' आन्दाज मोनखादों जानांगौ CM ट्रिपल-Aनि जोहैबो नोंथांमोननिसिम फैसा होनाय जायो दा बे CM ट्रिपल-Aआवनो बिथांमोना बेखौ इनक्लुड खालामनो हागौ जेनेबा फैबाय थानाय समाव नैबे CM ट्रिपल-A स्किमनि जोहै जोंनि नैबे BTCआव गासै 15,000 जन माबाफोरनो लाइमोनफोरनो बिथांमोना फैसा होनो थाखाय थांखिखौ लागोन खोमा दा जेखियानो जाया मानो बे CM ट्रिपल-A स्किमनि जोहै होयोना ना नैबे BTC सरकारनोसो एबा हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारनोसो बिथांमोना फैसाखौ होगोनथाय दा बेखौथ' बुंनो हाया जेनेबा नोंसोरो नैबे BTC सरकारखौ बिथांमोना खावलायनोबो हागौ जेनेबा फैसाखौ होनानै जोंबो 15,000 लाइमोनफोरनो फैसाखौ होनो होननानै जों एनाउन्समेन्ट खालामदोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोननि सरकारा सोरखौ होनांगौ सोरनो होनांगौ बासिनानै 2 लाख करि फैसाखौ होदो होननानै बिथांमोननो फैसाखौ गथायनोबो हागौ आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारनो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायखिजाया सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो थाखायनोथ' नोंथांमोना नाजाखागोन एबा नोंथांमोनाबो मोनजानो लुबैगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव जेनेबा दाथ' जोंहा इलेक्सन खाथि जाबाय नोंथांमोना आसाखौथ' खालामनो नांला 2 लाख फैसाखौ नोंथांमोना आरोबाव एप्लाइ खालामनो मोनबावगोन नोंथांमोना बेबादिथ' साननो नांला इलेक्सनखौ नोंथांमोना जोबहोदो बिनि उनावसो जों मिथिना मोननो हागोन जोंनि नैबे BTCआव गासै 15,000 लाइमोनफ्रा सोरबादिया सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो हागोन बेखौ जोङो इलेक्सननि उनावसो मिथिनो हागोन दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरखाबाय आरो जोंनि नैबे BTCआव नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारनिफ्राय 15,000 लाइमोनफ्रा सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दङ आरो बेनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकाराबो दिनैनिफ्राय सासेयाव 2 लाख करि फैसाखौ होजेनबाय नैबे BTCनि लाइमोनफोरनो जायफोर बिथांमोना सेलेक्ट जानाय बिथांमोना दिनैनिफ्राय 2 लाख थाखानि फैसाखौ सेकखौ बिथांमोना मोननो हाबाय दा बेजों लोगोसेनो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबो एनाउन्समेन्ट खालामना होदों जे बिथाङा माने 1,000 कौटि थाखा बिथाङा फैसाखौ हरगोन जाहैबाय जोंनि नैबे BTC सरकारनो दालां लामा बायदिखौ बानायनो थाखाय 1,000 कौटि थाखा बिथाङा फैसाखौ हरगोन होननानै एनाउन्समेन्ट खालामदों आरो बेजों लोगोसेनो बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ चेन्नाइआव लुनो थाखायबो बिथाङा मदद खालामगोन होननानै बेहाय बुंदों माने फाइनान्सियेल एसिस्टेन्ट हरसिगोन एबा फैसा हरसिगोन आरो नैबे BTC सरकारनो जाहाथे BTC सरकारा नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ चेन्नाइआवबो लुफुंनो हायो आरो बेजों लोगोसेनो चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबो दिनै एनाउन्समेन्ट खालामना होबाय दिल्लीयाव फैबाय थानाय समाव बागुरुम्बा मोसानायखौ मोसाहोहैगोन होननानैबो बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदों बे बाराव बिथाङा बिहु बिनिफ्राय जोंहा बे झुमुर बिनिफ्राय बागुरुम्बा डेन्सखौ जयैनो मोसाहैनो थाखाय बिथाङा थांखिखौ लादों आरो माने दिल्लीयाव लांनानै बेखौ बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनाय जाबाय जोंहा दिनै बड'लेण्ड डेआव दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनजोब्बाय जानांगौ नोंथांमोना गासिबो बेखौथ' मोननो लुबैदों जानांगौ जेनेबा लाइमोनफ्रा जायफोर माने साख्रि बाख्रि गैया जायफोर ओरैनो दायो बेकारि दङ फालांगि मावगासिनो दङ जायफोर फरायनानै ओरैनो दं दायो नोंथांमोना दाथ' बे 2 लाख फैसाखौ मोननो थाखायथ' दायो बयबो सानखागोन मोनबा हामगौ होननानै नाथायबा 15,000ल'सो मानसिफ्रा मोनगोन नालाय दा बेनिखायनो बे 15,000आव सोरबा
बैसोनिबो खोथा थाहैगोन बेहाय दा बेनिखायनो सोर बादिया मोननो हागोन जों मोनथारनो हागोन 2 लाख फैसाखौ नोंथांमोना बेबादिबो साननो नाङा 15,000 जनल' लाइमोनफ्रा एबा बे लाइमोनफोर होननानै बुङोबा बे जेन्डारनि खोथा गैया हौवासा हिनजावसा गासिबो नोंथांमोना मोनजोबगोन नोंथांमोना जुदि सेलेक्ट जायोबा सासेयाव 2 लाख करे दा बिनिफ्राय बे 15,000 जन मानसिफोरखौ मा बेसिसाव सेलेक्सन खालामगोन दा बेफोरखौ जोङो मिथिना मोननो हायाखै बेफोरखौथ' जोङो उनावसो मिथिगोन दिनैसो जोंहा एनाउन्समेन्टल'सो खालामदों नालाय दा बेनिखायनो बेयो इमप्लिमेन्ट जागोन ना इलेक्सननि उनावसो बेबो जागोन जेब्ला नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जोंनि नैबे आसामाव सरकारखौ खालामफिननो हागोन अब्लासो बिथांमोना जा दिनै एनाउन्समेन्ट खालामनो होबाय बेखौ बिथांमोना मावफुंनो हागोन नङाबा जुदि गुबुन बेलेग सरकार जायोबाथ' बहा बे एनाउन्समेन्ट खालामनाया बहा इमप्लिमेन्ट जानो नोंथांमोना बेखौ सानना नायबानो जाबाय दा जेनेबा बेलेग सरकाराबो बेबादिनो बेलेग एनाउन्समेन्ट खालामना होनो हागौ नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा जेरैबायदि दिनै एनाउन्समेन्ट खालामबाय दा बेखौ गुबुन दोलोनि सरकारा बेखौ बेबादि होआबो जानो हागौ बेलेग बिथांमोना मुलाम्फा हरनो हागौ आरो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा जेखायनो जामाने इलेक्सननि उनाव आं नोंथांमोननिसिम बेफोरनि बागै आपडेट हरबाय थागोन बिनिफ्राय नैबे BTC सरकाराबोथ' बोसोरफ्रोमबो लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होनो थाखाय थांखि लादों नालाय दा बेनिखायनो फैगोन बोसोराव एप्लाइ जायोबा नोंथांमोननिसिम आं बेखौबो खोन्थाहरगोन 15,000 लाइमोनफोरनि थाखाय एप्लाइ जायोबा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जायखियानो जाया मानो चेनेलाव बयबो आपडेट थाबाय थाबानो जाबाय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखा आरो बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौबो खावलायनाय थाबाय बे भिडिअखौ गासिबोनोबो शेयार खालाम जाहाथे गासिबो मानसिफ्रा जोंहा दिनैनि बे बड'लेण्ड डेआव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि नैबे BTCनि रायजो राजाफोरनो मा एनाउन्समेन्ट खालामना होदों बेखौ मिथिनो हायो बिनि थाखाय बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियावनो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआवबो कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों